खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ बिसोरो बबेनि दासिमबो मोनथिथ'नाय जायाखै, नाथाय बिसोरहा बिमा बिफा दङना गैया बा फेमिलि दङना गैया, लाजिनाय दङना गैया बेबायदि ससियेल मिडियाआव भिडिअ लाबोनो। जानो हागौ नोंथांमोनाबो बेखौ नुनानै रागा जोंदों जानांगौ। बेनिखायनो जोंनि आफादफोरा बिसोरनि सायाव थाबैनो राहा लानानै साजा होनांगौ, नङाब्ला सासेनिफ्राय सासे बारायलांगासिनो दङ, माने उत्पातआ बारा जागासिनो दङ। माने लाजिनाय होननाय बुस्थुआनो गैला बिसोरनियाव। खालि बिसोरो ससियेल मिडियाआव माबोरै नुजानो हागोन, माबोरै भाइराल जागोन बेखौल'सो बिसोरो खालामनो नाजागासिनो थायो। बेनिखायनो बिसोरनि सायाव जोंनि आफादफोरा थाबैनो राहा लानांगौ आरो साजा होनांगौ, नङाब्ला सासेनिफ्राय सासे बारायलांगासिनो दङ बिसोरनि उत्पातआ।